सिनुकाय बिनय देबबर्मा आंखाय प्रतीक सरानि एकटा बीजेपी नि जुबुर मोर्चानि कार्यकारी काम खालायनाय गानि काटको दंबायो आगे बीजेपी नि सामुं खालायजाक हायफोरा आं जोंनि दाबोथ' ससियेल मिडिया ओनसोल मबाइल नगो बा जाहाथे बहुत चिन्तिफ्रा सानो सातगय तनिवा अबनि बागय आं नायखा हायफोरा बीजेपी खायानि कुनो फायदा करि माने एकदम न बरक तो आगे जे सीपीएम नि हाइकलाय बरक काम खालायो जों बाबा सिरिओ जे बिरोधी पार्टी खालायनोखाय बा जातिनि सामुंतानोखाय बरक दाबि दाखारिया चिनि पलिटिशियन एलाका बो पन्चायत जा बगबाय बक्सा खालायनोखाय बंनोखाय दिबो अबाय खालाय बक सामुंताङो अ थाने आं राजाना हामजा गय महाराजाना हामजा जे महाराजा सामुंतामन लुगै आं अरो तिनि जयनिं परगाव सिलेन मारिखा ओको जे आनि लगे ताबो जे सामाने चंगाबो आन्दारा जे सामाने चिनि सार एमडी सामाने बस आं सालले जदि राजा सि गाहाम खालाय सामुंतां दंके सुंबो बबाइन तंग थानायता बीजेपी खालाय तंनाय जाहाथे ब्रक बो जाहाथे राजा सामुंतां नुगो के गाहाम के बर' फायतोंता जय बक्सा जयनिं फायतो जाहाथे हामिया लामा थांबायले साबो थानायबो हामिया लामा गाहाम लामा सुबा थानाय बिले आसुनो कगानिको